बोरो नोंसोरलाय माथो बिराद रेगिं लानो गोरोंनो देन आंखौबो रेगिं ला आंबोथ' बे कलेजनिनो गोदान फरायसा देलाय लाना आंबोथ' बे कलेजनिनो गोदान फरायसासो लाद' होद लागोनलै लागोन मासि दुगिब्रा गोदान फादान दिनैसो फैनानै आच्छा रेगिं लाजानो लुगैदों नोङो देलाय जोंबायदि हेन्डसाम सेंग्राया नोंसोरबायदि सिख्लानिफ्राय गोरबोनि अननायखौ बियोब्ला नों गोरबोनि अननायखौ माबायदि होगोन बेथ' बिराद सिम्पोल बाथ्रा देलाय आखाइखौ हरलाय थु नोंनोबो नांगौ ना नोंनि अननाया बेलेगथार नाङालै मोगथां आरो जेंगाव आरो दट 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 नोंसिनि थाखायनो बेसोर बायदि गन्थं गोलाव मेगन बेरस्रां आरो जानजि सेरे आरो गुस्थियाव गोजा गोजा लिपस्टिक लागायलायनाय खाख्रेब ख्रेब सिख्लाफोरा बे कलेजाव सासेबो एडमिसन लाफैनो हाला ओइ अ साइज बा साइज खि गोरान साइज बेयाव गस्ला गुदाम खेवलायलायनानै एन्ट्रि मारि फैदों बेयाव गोसोसो नोंनो नामा सोरां नार्जारि होननाया मेट्रिकआव 96% आरो हाई सेकेन्डारियाव 98% मोनलायलायनानै सानसेखालि एडमिसन खालायनो हायैयाव सिखाव गावनानै पुलिसजों लकआपआव सोजालायनाया आरो दाथ' नोंखौ मोगथां नार्जारिया गावनि बिफानि एटिएमनिफ्रायसो फोरोंगासिनो दङ फैसा बरन ग्यावा फान्दा परदिया ना खोनासं आंनि नामा प्रिया आरो आं रावखौबो गिया खि गोरान साइसब्ला नोंबो गोबोरखि गोरान साइस